अबावबा ओंखारलांखो गथ'आ फैसा बिनायावबो होआखैमोन आं थांजानो गिनानैनो। दाबा सोरनि अबाव मा मोनना थांगोन दे बियो, न'आवबो थाङा होननानै बुंदोंमोन। अबाव थांगोन दा गथ'आ आलाय सिलायनो हाला हायां। बेबायदि ओंखारलांगोन होननानै जोंफोर रावबो सानाखैमोन ना। थांब्लाबो माथो होनानै थांगोन होननानै सानदोंमोन। बेबायदिलाय माथो होआलासिनो सिरि सिरि थांगोन होननानै सोर मिथिगौ दे बे गथ'खौ। मानो बेबायदि खालायनांगौ दे बियो। थांब्लाबो माथो होननानै थांबानो जाथारो। दाबा अबाव थांखो, न'आवबो थाङा होननानै बुंदोंमोनब्ला गथ'आ। अबाव थांनो बियो बिमाजोंबो क'क्राझाराव। बिमाया मायबा मायबि खालायदोंनो बिखौ फोथाय खेबस' खालायदोंनो। बे बिमानि महरखौ नायनो बादों होननानै बुंदों। न'आवनो थाङा होनना बुंदोंमोन बे। दा अबा थांखो जाया लोङानो। आदाया सखथिं थांदो र' लामाथिं सोंनो होननानै, सोरबा नुब्लाथाय खिथागोन बे। सानखादोंमोन आं आदाया थांगोन होननानै। आंनिबा नोंसोर हाबाखौ एसे फावसायखानांगौमोन। आरो बेबायदि हरखाबनो बेबायदि आदानि सिगाङाव बेफोर सक जानाय बाथ्राफोरखौ खिन्थानो नाङामोन। दाखालिल'सो मिथिबाय आरो बे बाथ्राखौ मिथिबावबाय। बेथ' गोसोआव दुखु मोनगोनानो आरो लाजिनायबो मोनदोंना गावनो। दा मा खालायनो आबै, बिथिंबो बिथिंबो गोजा नोंदायाबो थांसिगोन। मोनथिलाहाय आं मा जाबावगोन। गाज्रि मोनाखै दे बियो जोंफोरखौ। बियो गावसो माबोरैबा मोननानै थांदों बियो। फैफिनगोन दे बियो। ओरैनो थांदोंबो जानो हानाय साननै सानथामफोरनि थाखाय, बा सप्तासे मास मोनसे बेफोरनि उनाव फैफिननोबो हानाय ना आदाया। आदायाथ' दा आरो मोजां गाज्रि हमनोबो हायो गावनो। मा जाखो, गुथारा फैयाखै नागिरनो थांनाया? गैया, फैयाखै। जुदि रनिया न'खौ गारनानै थांमारबाय, बियो क'क्राझारावसो थांगोन नामा? न'आवनोलाय थाङा होनना बुंदों माथो बियो। थांनोबो हानाय सेंग्रा मानसि, गोसो सोलायबो जानो हानाय। फैसाबो गैया बिनि आखायाव गरसेबो। अबाव मोननो बियो, खामानिथ' मावनो हाया बियो दा। फिसा फेनला खामानि मावना जानानैथ' बिना प्रेक्टिसबो गैया। उन सिगां बेफोरखौ मावफेराखै। न'आवनो थांबाय नामा क'क्राझारावनो। होनबा नों खेबसे बिमाखौनो फन खालायहरामानो। आं गाज्रि खालायबाय नामा? रावनोबो खिन्थायालासिनो फैनानै। मा खालायनो आं गारना फैयाबाबो। आं महरखौनो देखायनो लाजिदों। आदा गुथालजों मा होनना रायज्लायनो आं। आरो जा न'खराव आदा गुथाल थागोन, हाबिला थागोन, बेयाव माबायसा थानो आं। बिसोर जेबो गाज्रि मोना, नाथाय आंनि गोसोआ जि माबोरैबा मोनगासिनो। आं माबायदि फोरमायनो दा? सोर बुजिनो हानो दा आंनि गोसोनि हालोदा माबायदि जानानै दं? आं सोरनि सिगाङाव खोन्थानो, आं माबोरै खिन्थानो दां? आं गावसो मिथिगौ दां माबायदि मोननानै दङ। आरो बुंदों हाबाबो जाखासिगोन होननानै। हाबिलानि हाबाखौ नायनो साहस गैया आंहा। आंनि बिदाजोंआनो जा गुबुन सेंग्राजोंआनो जा, आं बेखौ नायनो हानाय नङा। लागिबा उनाव फैगोन आं। बे साननैसो थाथ'लां। गाज्रि मोनब्लाथाय मोनसिगोन, उफाय गैला। गोसोआव एसेबां गिलिर बजा लानानै माबायदि थानो हानो आं बै न'आव? हाया आं। उननिखौथ' आं मोनथिया, नाथाय बे साननैसो आं हाथारा। आंनि गोसोनि हालोदा मोजां नङा। जेब्लासिम आदानि हाबाया थाङा, आं फैया। आं दा गावखौनो बिराद रागाबो जोंदों आरो दुखुबो मोनदों। आं रावखौबो रागा जोङाखै, रावखौबो गाज्रि मोनाखै आं गावखौसो रागा जोंनानै दङ। मानो बेफोर मैया मावनाङि खामानिफोरखौ मावनाय आङो? उनाव फैसिगोन आं, जेब्ला आंनि गोसोआ एसे रागोन। दासान्दि थाला आं थांसै। नाथाय दा आं अबाव थांनो? न'आवथ' आं दा थैनोबो थाङा। फस्थायथों आइया, आंखौ साला थैथों होननानै फस्थायथों, बियो गाबथों एसे। थाङा आं न'आवबो। मोनथिला आं अबाव थांनो, जेराव मेरावनो थांसिगोन आं। अबावबा ओंखारलांखो गथ'आ फैसा बिनायावबो होआखैमोन आं थांजानो गिनानैनो। दाबा सोरनि अबाव मा मोनना थांगोन दे बियो, न'आवबो थाङा होननानै बुंदोंमोन। अबाव थांगोन दा गथ'आ आलाय सिलायनो हाला हायां। नै सासेया दासो सफैबाय। मा जाखो बाबा? रनिखौ सोरबा नुदों ना? गैया, रावबो नुवाखैनो। थांबाय दे बियो। गामिनि मानसिफोराबो रावबो नुवाखैनो। सोरबाबाबो नुनांगौमोन माथो, फट'खौ देखायनाय आदानिखौ। बाबा, फट'खौ देखायनानै सोंनांगौमोन। रावबो नुथारासै होनबा? मानसिफोरालाय माथो फुङावनो सिखारो। मानो नुवासै बेखौलाय? रनियाबा खैथासोआव थांनाय? फुङावनो थांनाय नामा? बे 4टाफोरावनो रावबो सिखारियावनो। मानसिफोरजों नुजानो गिनानै बियो फुङावनो ओंखारलांदों दे। नङा, बियो थांदों खेबसेथ' बुंलांनो हागौ। दा बे गरसेबो फैसा गैया, अबाव थांगोन बे गथ'आ? जाया लोङानो बियो। मा इसे अख्रा गथ'फोरानोथै। गिदिर मानसिनि खोथाफोरखौनो एसेबो खोनासंनो नागिरथारा। सोरथो गाज्रि मोनगोन दे बिखौ? मानो बिदि खालायनांगौ बियो? आं दिनै क'क्राझारावनो थांना फैनो दे। क'क्राझाराव? ओरैनोबाबो आङो रितुनि सिगाङाव थांगोन होननानै बुंखादोंमोन। रितुआथ' बे हाबाखौ बेयाव दं होनना मोनथियामोन ना। आं थांगोन होनना बुंना दोन्दोंमोन। जुदि
रनिया न'आवनो थांदों ओजों क'क्राझाराव लोगोबो मोनसिगोन। थां आरो होमब्लालाय। न'आवलाय थांगोन ना बे बाबा? थांबाबो थाङाबाबो दिनै आं खेबसेखौ खबर लाना फैथारनोसै। आंबो थांगोन बाबा नोंजों। मादैखौ नायनो, मादैमोननि न'खौ नायनो। नोंबो थांनो आइ? नाङा खोमा दे। नाङा आबै नाङा, बे रांखिनि न'आव थांनो नाङा। मा थांनो बेलाय नों मादैखौ नायनोलाय? जेबो मोजां नङा बियो, जानला माला बुंगोन नोंहा दुखुसो मोनना फैगोन। जेबो दरकार गैया बिनाव थांनो। मानो रायबा रायगोन आरो खेबसे नायना फैगौमोन आं। नाङा दे आइ नाङा, दानो थांथ' नाङा। दा समा मोजां नंथ'आ। उनाव थांनो हागोन दे, उनाव थांगोन। दे होमबालाय। हेलौ मेम, मायबाफोर खबरफोर मोनदोंना बे सिलि आरो जुगामिनि? मोनाखै नामा? दे होमबालाय। अबाव गोमाखो नों आबा रनि? मानो नों आंखौ गोसोखाङासै एसेबो? ना नोंखौ सोरबा बुथारनासो दोनबाय? ने नों गावसो हारसिं अबावबा खारखोमालांबाय? मानो बेबायदि खालायखो? अबाव नागिरना मोननो दा आं नोंखौ फिसा? जेखिंबो राहा गोथे जाबाय आं। अबाव नागिरना मोननांगौ दा आंनि फिसाखौ? खोमसिसो जाबाय आंनि जिउआबो। बे सासे फिसालाया गैयाबा आं माबायसा थांना थागोन? मा सानदोंमोन मा जालांखो? साननाय बायदि मोनसेबो खोथायानो जाया। जेरावबो जेखिंबो अपोजिट नेगेटिभल' जायो। मादै! पद्मा, नों जुदि आंखौ ओंखाम जानो लिंफैदों, आं जाया दे। आं जानो गोसो गैया। नोंसोर सानैबो जायै थां। आं जाया। नङा मादै, सोरबा मानसिसो फैदों, नोंखौ लोगो हमनो नेनानै दङ। सोर मानसि? आंखौ गैया होनना बुंनांगौ। नों मानो आंखौ लिंफैखो? आं रावजोंबो रायज्लायनो गोसो गैया दा माने। थां, आंखौ गैया होननानै बुं। आं जे नोंखौ दङ होनना बुंफ्लांबाय। पद्मा नोंबो। आं बुंखायोना सोरबा नागिरना फैब्लाथाय आंखौ गैया होननानै बुं होननानै। सोर मानसि फैखो? मानो दङ होननानै बुंनांगौ नोङो? आं आरो सानदों खिसानि आदा रनिनि खोथा लाना फैदों खोमा होननानै। नोंखौ बेनिखायनो नागिरदों खोमा होननानै आं थगायासै। सोर मानसि? नों सिनाया नामा? आं सिनाया मादै। फैफेराखै जोंहानाव, दिनैसो फैदों। थौ। नों मानो फैदों? फैनो होनना फैनो हायाखैमोन आं। आंनि आरो आंनि गथ'नि फालायावलाय बे सोदोबखौ बुंखागोन। फैयानो हामगौमोन, मानोथो फैया? रनियाथ' फैमाराखै। मा रनियाथ' फैमाराखै? मा फैमाराखै? मा सोंदों नोङो? आं मा ओरैनो सल' खनगासिनो दंमोन नामा? दाखालिनिफ्राय आंनि फिसालायादि गोमादों होननानै बुंदोंमोन। ने ओरैनोसो लाबाय थादोंमोन नामा नों बाथ्राखौ फाल्थुआव? फैमाराखै होनना सोंदों बादि। नङालै, थारमाने मायबा खबरफोर बेबायदि मोननोबो हानाय ना। आंथ' खबर लायाखैना बे साननैसो। गैया, जेबो खबर मोनाखै रनिनि। सासपेक्टआव सानै मानसि दङ। बे सानै मानसियाबो गोमानानै दं। सासपेक्टआव माने सोर मानसि? सिनाया दे नोङो। रनिया होनबा न'आवबो फैमाराखै। अबाव थांखो होनबा बियो? नोंदि बुंदोंमोन गुवाहाटिनि माबा बे गुवाहाटियाव माबा अफिसनि खोथा, बेयाव बिनि मानसिफोरनि सिगाङाव सोंदोंना, ओजों खिसानो दंहैयानो। गैया, बेफोरखौ आरो बुंनो लागा दरखार दं नामा? बेफोरखौ सोंनायनि आरो बाखि गैला। मालाबानो सोंना जोब्बाय बेफोर। नोंखौबो फोथायनाय मोना आङो। नोंखौबोसो सासपेक्ट खालायो आङो। नोंबो आंनि नोजोराव दङ। एसेबां साननिफ्राय फिसालाखौ गैया होननानै बुंदों नों। दिनैसो फैदोंदि। नोंसानियावनो दंहैयो। जोंहानावलाय मानो थानो? खोनासं, नों बेबायदि हरखाबनो खोन्थाया हौवा फैनाङा। नों जुदि फैनोबाबो बेबायदि आंनि न'सिम फैनाङा। प्रब्लेम जायो। फैनोब्ला मालाबा जि जाया फैबाय, आरो नेक्स्ट टाइम बेबायदि फैनांला। आरो नोंहालाय आंनि न'आव फैनोलाय माथो दंबावो? फैनांला। फिसाला सासेथ' खबर मोनाखैयानो, गोमानानै दङ। बे सासे फिसालाखौबो नोंनि थाखाय खोमानासो लानांगोन आं। एटलिस्ट फैनायनि सिगां खेबसे फन खालायनाथ' खोन्थानो हायो। आं गुबुन जायगाफोराव आं नोंखौ लोगो हमगौमोन ना। बेबायदि न'आव फैनाङा। आंहा फिसाज्ला दङ। बाथ्राफोरखौ मिन्थिगोन आरो नोंनि महर मोखां देखायनो गोसो गैया आंनि फिसालानो। ओरैनो उहा लाख'नो हायो, हां लाख'नो हायो, टेनसन आगोर मोनि। बिनि सायाव आरो नोङो थाबनो नुजाफैदों आंनि न'आव। नोंनि खोथाफोरखौ जुदि माबोरैबा आंनि फिसाज्लाया मिन्थिनांगौ जायो, आंहा बे सासे फिसालाखौबो खोमाना लानांगोन। थांदो नोङो। नों जेसेबांनो सिखोमाना लाखियो एसेबां नोंनि थाखाय प्रब्लेम जागोन। नों खिन्थानो लाया मानो? सिरिथा! बेफोर खोथाखौ आंखौ फोरोंफैनाङा। आं मा खालायनांगौ, आं मा खालायनाङा। आंखौ लामा गेजेराव लामा ससेयाव गालांदोंमोन माथो, आलाय सिलायनो। दा आं मा खालायो मा मायो
बेफोरखौ आंनि सिगाङाव दा बुंसै आरो आंखौ दा बुजायसै मा खालामनांगौ मिथिगौ आं थांदो नोङो आंनि न'निफ्राय ओंखारलां आगोलनो बुंखादोंमोन आङो आंनि न'खराव नुजाफैनाङा आंनि न'आव फैनाङा होननानै थेवब्लाबो लेथ्रा लेथ्रा गोसो गैयै महरफोरखौ देखायफैदों बेयाव थांदो ओरैनो खर' माथा मेलेमफोरा आंना जेबो खामानि होखायाखै थांगोन आं नोंसिनि फिसाला बिमा फिसालाफोरनि गेजेराव आं फैया माने एसेबां रागा जोंदों औ बुजिदोंबा थाबनो ओंखारलां आंनि फिसालाया नुगोन नोंखौ आरो मायबा माबिसो जालायगोन थां एबारनिफ्राय बेबायदि नुजाफैनांला दे आंनि फिसाज्लाफोरा थैयोसो थाङोसो जे जाय जागोन आंनि न'आव बेबायदि खावला नुजाफैनाङा